मुसाहारि गामिया 2 नं जमनागुरि अंगौ आङो एसे साहा गय दङखाय गय खाहैदोंमोन ओमफ्राय गय खाना आङो 7टा बादियावहाय बे खामानिया जोबनानै आङो न'आव फैदोंमोन फैनानै आङो दुगैदोंमोन ओरै बैजोंहाय माबा दै थिंखि बानायना दङ बेवहाय आङो दुगैनानैहाय आङो जेला दुगैखांनानै ओरै न'आव हाबनो होननानै फैयो अब्ला बिसोरो ओरै ओंखारबोनानै सानैया आंखौ ग्रोब बेंथाफैग्रोनाय जादों ओमफ्राय बेंथाफैनानैहाय नोंजों खोथा दं आदा एसे खोथा लानानै जों रायज्लायनो फैदों होननानै बुंदों ओमफ्राय दानिया बेवहाय जिरायहोनानै जेला जिरायहैयो आरोबाव बिसोरो सानै ओंखारदों साब्रै जाजेनदों ओमफ्राय बेनिफ्रायहाय बिसोरो बिदि रायज्लायफैनायावहाय मा खोथा बाबु होनना बुंबाय आं ओमफ्राय जोंनो एसे रां नांगौ होननानै बुंबाय बिसोरो रां नांगौ होनोबाबो राङाथ' गैया आङो माबा अखा हानायखाय फैसाखौ मोनाखै होननानैहाय बुंदोंमोन ओमफ्राय बे समाव बिसोरो एसे खोथाखौ गोराजों बुंबाय ओमफ्राय दानिया आं होनदोंमोन बाबु अखा हानायखाय फैसा मोननाय जायाखै होननानैहाय ओमफ्राय दानिया बेवहाय बिसोरो पिस्तल बख'नानै थुगथाबबाय आंखौ गावनोहाय ओमफ्राय दानिया बिदि थुगथाबनाय खोथा गोरा होनबाय ओमफ्राय दानिया बेयाव सासे मानसिया होनदों है मा बिदि खालामलायनांगौ मा थुगथाब नोंलाय बिदि खालामनो नाङा खोथाथ' रायज्लायनो खोथा दंना होननानै सासे होनदों ओरै आंनि खाथिजों गसंनाय सासेया ओमफ्राय बेनिफ्राय दोनैनो नांगौ जोङो दोनैनो नांगौ होननानैहाय बिदि बुंबाय ओमफ्राय ओरै साजों फायरिं खेबसे गावहरनाय जादों ओमफ्राय दानि बेनि उनावहाय दानो नांगौ जोङो फैसा दानो नांगौ होनबाय दानिया फैसा एसे दंबा बेखौ लानानै थांदो बेयावहाय आं बे आंनि जि न'खर मन्थ्रि बेखौ हाना लायना होदों बिसोरो न'आवनो हाबफैजोबनानै दानिया बिसोरो हाबफैनानैहाय बे हिनजावफोरजों बे गद्रेजखौहाय खेवहोहैदों ओमफ्राय गद्रेजखौ खेवनायाव गेवद'यैयाव गोख्रै खेव होननानै बे न' सिङाव फायरिं फेरसे गावदों बिसोरो ओमफ्राय फायरिं फेरसे गावनानै दानिया हिनजावा बे गद्रेजखौ खेवनानै होनाय जादों ओमफ्राय बेवहाय फैसा मोनसेया 80,000 खिया बान्दिल मोनसे 50,000 खिया बान्दिल मोनसे बिदि मोननाय जादों आरो खरसाव बे बालिसावहाय बेनिफ्राय 70,000 मोननाय जादों ओमफ्राय होमब्ला मोननैजों 2 लाख जायो होनदां बाबु बिदि ओमफ्राय मा लांबावखो ओमफ्राय दानिया बेनिफ्राय बे गद्रेजआवहाय हिनजावफोरनि माबा दंमोन सना जरानि दंमोन मोनसे फुख्रि मोनसेया खिरु बेखौ बिसोर लांफानाय जादों ओमफ्राय बेखौ बिदि लांनायाव हिनजावफ्रा गिनानै फायरिं होनायखाय बियो न'निफ्राय हिनजावफ्रा खायनबोदों बिसोरो ड्रेस गानदोंमोन ना माथो ड्रेस गानाखै बाबु बिसोरो सिभिल ड्रेसैनो फैनाय जादों खयजन फैदों बिसोरो 6 जनमोन बाबु ओमफ्राय बिसोरो माने मोखांफ्राव फांथेनानै फैदों नामा माखासे सासेया फांथेयाखैमोन ओमफ्राय बाद बाखिया फांथेनाय जादों नों नुबा सिनायगोन ना सिनाया सिनाय नङा बाबु मानसिफोरखौ आं एकदम मानसिफोरखौ एसे नायहाबदोंमोन सिनायाखै आं सासे फैनायनि सिगां माबा मोनसे इनफरमेसनफोर हरदोंमोन नामा जेबो गैया बाबु बिदि खबरबो गैया मबो गैया आङो आसरित नांदों बिसिनि फैनायखौ आङो खामानि मावनानै दुगैनानै न'आव थाव फुननो हाब्ला बिसोर बिदि हथात फैदों जेबो फैनांगौनि खबरबो गैया इनफरमेसनबो गैया बिसोर हथात फैनानै बिदि खालामफैनाय जादों ओमफ्राय प्रसासना नायफैदोंना नायफैयाखै प्रसेसन माने प्रसासन फैदों सार माने मैया फैनानै नायफैदों ओमफ्राय माब्रै जादों माब्रै जाया बिसोरो सोंफैनाय जादों आं खिन्थानाय जादों बिदि ओमफ्राय दा नों सरकारनिफ्राय मा लुबैफिनो जेनेबा माबाफोर लुबैफिनदों नामा मा हेफाजाब लुबैदों नामा मा खालामजानो लुबैयो बे दा आङो मोनसे लुबैनाय बेनोल' सार माने जोङो गोजोन थासारि जों थांना थानो लुबैयो जों कृषक मानसि जों मावख्रुबनानैसो जायो आङो दा बुंनो थाङोब्ला 6 जन गथ'फोर दं होननानै आं बुंलाबो जायो असे फिसाफ्रा 3 बिनानावफोरनि फिसाला सासे आरो बियादै मावरिया सासे गासिबो फरायजोबनाय फिसाफोर दा बिसोरखौ फोरोंनायाव आंहा गोबां मावख्रुबनानैसो आं न'खर दाखाङो नाथाय बिदि बादियाव जोङो न'खरखौहाय सान्थिजों दाखांनो लुबैयो खिन्थु बिदि जाद्लायोब्ला जों माबोरै सान्थि थांना थानो हागोन जों बिनि थाखाय सान्थि परिबेसखौ जों लुबैयो बाबु दा जोंनि लुबैनाय बेनो जों कृषक हिसाबै जों मावनानै
जोङो सानसे थांना थानो लुबैयो गथ' गथायखौ जोङो मोजां फोरोंलांनो थाखाय गथ' गथायखौ मोजां सिक्षा होलांनो थाखाय जोङो लुबैनाय दङ। नोंनि अनगा आरो गुबुननि न'खरावबो हाबदों होननाय खोनादों बे सैथोना माथो? बियो खोनादोंबाबो आं बेनाव डाइरेक्ट सोंहरनाय जायाखै खिन्थु बै बागमाराव दखान होयो बे इन्द्रापुर न'आ बेजों इन्द्रापुरजों गोलैदों कृष्णै बेनाव हाबदों होननानै मिथिबोदों खिन्थु आं डाइरेक्ट डिटेल्सै आं सोंहरनाय जायाखै बिदि। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 995485252 94357592226 आरो 60018993887 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।